Co-ordination of Club Society Western Part ni bisingtui tini haino hai Khowai Baijalkami Hatio tiprasa do pharokni society no kaham naithok tai bemar hamya chaya sitrani yakni katirui tongna bagai Subsutra khlaikha Subsutra khlaimani yang ulobo hati barni salo Hatio phalnai painai tiprasa lukurokno tiprasa do phani society no tuyui Hatio awai mong khlai tongpru kok khnana bagai kobokha Sal tong norok tamni bagi moi ke sapai rok thai ma tong o hati rogo borok thaika butam na harmung tong বেলা বেলা খে হামবাই নির মিডিয়া রগ্ন তিনি 27 তারিখ অক্টোবর 2024 ओंखाय रबिबार सालमारि जों उराम उराम हाखाय सुदु अर सिनिया जागा जागा जों साफाई खायगो कारण ओंखा जागा थाई जदि परिष्कार इंया हंखै साफ सुथरा इंया हंखै बसागो अनेक बेमार गफानानि सम्भावना दं ओंखारनि बाजार कमिटि तो खलायो ओंखाय सरकारि तरफ থেকে হয়তো মাঝে মধ্যে खलायजाक ना आबोनि उपरति जों अर खायो कारण जोंखा कोअर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी वेस्टार्न पार्ट खवाई ओंखाय चिनि मुथु नोंखा जे बाहाखै समाजनो साफ सुथरा तंग्रमानाय एंटी ड्रग्स एंटी सोशल एक्टिविटीज माने जे कोनो एंटी इलेमेंट्स न बाहाखै समाजनि থেকে हाकचालो नर्मानो आपनि बांनो जों औ साफ सुथरा खायो कारण शुधु बाजार साफ सुथरा खायमेया जों चरित्र থেকে आरम्भ खालाय पारिबारिक जे যন্ত্রণা तंगनि आबनबो अमहायखेनो फारनानि नायो माने एंटी ड्रग्स एंटी सोशल एक्टिविटीज न परिवार থেকে समाज থেকে बाहाखै फारि रमानो चिनि नाहे मुं आबनो जों तो अवेयरनेस खायो एंटी सोशल एक्टिविटीज नि जे कोनो अवेयरनेस खायने हंखै समाजनो तो कायसा सांगमा फुनु गैन रेबा अब किन्तु समाजनि जे हांया चाया तंगनि जेटा माने समाज बाय गोदालिया आबरनो साफ सुथरा खायने बांगनो जों जेमन हानो नक्सिबाय फारै साफ सुथरा खालायो अब हायखायनो चिनि तंमुं जाते समाजनि जे हामया रगनो जाते जों हाखायनो साफ सुथरा खायमानानै आबनि बांनो अवेयरनेस जों अर आमतायो जेमन रतनपुर ओंखाय चिनि आमपुरा ओंखाय पागला सनखला मारे हादुक जों विभिन्न जागानो खलायखा एसारा चिनि तेबो स्पोर्ट्स एक्टिविटीज बो दङ एसारा ओ माने जान माल चालकनाय रक बिहेसप्लाय टू व्हीलर रक स्कूटी रक चालकनाय रकनि जाहाते जान रक जाते कोनो रकम आरियाना तै आबनि बांगै हेलमेट फुदी रकनिबो जों अवेयरनेस खायो पुलिस रकनि सहायताय चिनि गोदाल मुंबाय ओंखाय बतिरबो जों खलायखा एवं फुटबल रक क्रिकेट रक बैडमिंटन रक टूर्नामेंट बो तबक चलै दङ बिगत बेस कयटा जों मेमोरियल टूर्नामेंट रक अब खलायखा अब जतन समाजनि कायसा पार्ट जाते चिनि सामाजिक अवस्था उन्नति नातै ओंखाय इकोनॉमिक जाते डेभलप नातै आबनि बांगै मुसुक रक उन रक खादि हिबो जों अवेयरनेस खाय दंखा ना जों ताउ जाते ऑल त्रिपुरा तो कपलक माया ख चिनि बुमुंनो अमो कोअर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी वेस्टार्न पार्ट खवाई माने और जों खवाई बिहेसप्लाय रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएंसी एडीसी बिसिंगो जों तंजाख जों भबिष्यताव खाखागो जे जों जेबो कपलक नाय एवं जों तरक तरक चेष्टा खालाय दङ एवं बयबो जोंनो इनभाइट खाय दङ ओंखाय जों समय हमनि बाङै गोदाल लायमेयाङै दंता जों थांनाय बारा दैया जों अरनि पुतुलै जेबो जागा फरनाय बाजार खला हंखाय तो बायजाल ओंखाय साबजुनाल खबजाखा अब बायजालवारि साबजुनाल ओंखाय बायजालवारि साबजुनालनि आन्दारावनो अर बाजार कयेकटा खलायो जेमन सनखला अम बायजाल ओंखाय मारेहादु पद्मबिल आमपुरा रतनपुर और जे साबजुनालनि जुरिसडिक्सन जे तंगनि जागा आन्ता एडीसी नि अब
जोंथ' ताबागर साबसुत्रा खालायले जाखा दिनै एवारनेस प्रग्रामनि बेदेक याफां ओंखाय सारियाव ओंखाय जोंगर तेवाइसा आथगलायनाय आफाव जों प्रग्राम सालायनाय जाहाथे जिनु एवारनेस तेबो फलक मानातै जतनि खुजु तलां मानातै आपनि बाङै जों जत आमथायनि बरनो कयो एवं जोंहाय जारा रिटायार्ड थांनाय रक साक काम काहाख बरनबो जों उ सिनि सामुंगो गदाल फायदि होनो कारण जों ताबो नव आथक तंगै चलेलिया कारण समाजनो जदि काहा खेतलांना हंखै दिशा काहा फुनुगना हंखै लामा काहाम तैखे बुसकां हिना हंखै जों उ लामा काहामनो बेस्ट वे मारनाय ओंखाय रमैनो रायरंनो जों मा फुनुगनाय जे जों जेहेतु फा कमेसाय दंखा रिटायार्ड दंखा निरक जोंनो जगलर फायदि लगर फायदि ओंखाय जिनि कगलाम खाना फायदि ओंखाय नों बाहायनो जिनि अनुप्रेरनाय तंग फायदि जों फालनाय बा पायनाय है जे ओ खलाव फायनाय रक बाजाराव फायनाय रनबो जों कयनाय बरकबो सुजुग खालायै समय बुसिगै ओ प्रग्रामाव गदालनानै बागै जतन जों कयो आंनि बुंमोंखै इन्द्र हरि जमातिया आं कोअर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी वेस्टार्न पार्टनि प्रेसिडेंट